हाबावनांगौ जाखो बेखौनो लाइफ टाइमनि जाखाबाय होनना गोसो खालायबायमोन आं गैया दाना आंखौ ब्रेकआपसो खालामबाय मालाय गुबुन फसायनाय दंखायो बिदिबालाय आंखौलाय माथो लायामोन बेलाय सिगाङावलाय आंखौबो लानो नाङामोन ना बिदिबा आंखौ बयफ्रेन्डजों ब्रेकआप खालामहोनो नाङामोन ना सिगांनि बयफ्रेन्डआनो आंखौ केयार खालामाबाबो अनोमोन आं दा मा खालामबावनांगौ बेबो फास नांना थैबायसो फुरा लाइफआनो बरबाद जाबाय आंना गैला गासिबो बरबाद जाजोब्बाय आरो सोरनो गोसो होफिनबावनो हाबावनांगौ जाखो आंलाय गैला बाल जायखौ अनो बेखौ मोना दुखुजों जौसो लोंसैलां जौ लोंग्रासो जानोसै आं बालि र' लोगोनाव कल खालामनां हेल' लामब्रे औ मा जाखो बेबि डल बहा दं नों लामब्रे नै बाजारावसो थांनो गारि नेदों आं होनबा आंनो जौ लाबोफादोलै जौ नङाबा थानो हाला आं लामब्रे जौ लाबोफा आंनो जौ नङाबा थानो हाला आं आयु मा जालायखो फाग्लि बेनाबाथाय जानायानो जोबा जानायानो जोबनो रोंला आंनाव बेखायनो दा जौ लाबोफादे लामब्रे लाबो आं मानो जौ लाबोलाबायनांगौ आंलाय आरो मानो जौ लोंनो नागिरदों नोंलाय नङा लोङाबानो थानो हाला आं जौ लोंग्रासो जासिगोन आं गैया लां जौथौ मानो जौ लोङाबानो थानो हाया जानांगौ जाखो आरो जौ लोंग्रासो जानोसै होनलायबावबाय मानि थाखाय जौ लोंनो नागिरदों नोङो मानि थाखाय जौ लोंनो नागिरदों हा गैला ब्रेकआप जाबाय आंहा बयफ्रेन्डजों जौ लोंग्रासो जानोसै आं बेखायनो जौ लोङाबानो थानो हाला लामब्रे एसे दुखु दाहाफ्रा खारला जोबथारथोंसै मा बयफ्रेन्डजों ब्रेकआप जाबानो जौ लोंनांगौ नामा बिदि हा सोरनिफ्राय सोलोङा नोंलाय हा सोरनिफ्राय सोलोङा आंनि लोगोआ बिदि जानो मोनालै दस्राफ्रा जाबाबो बेबि डल मा हौवाफ्राबा ब्रेकआप जाबा जौ सिगारेट लोङो जायो सोबो हिन्जावफ्रा सोबनो मोना लोंनो मोना नामा थेवबो ना हिन्जावफ्रा बिदि लोंबाय बायो नामा हौवाफोरबायदि मा हिन्जाव हौवानि खोथा दं बेवलाय मा हिन्जाव हौवानि खोथा दं थेवबो लोंनो नाङा हिन्जावफ्रा बिदि दोन नों लोङाबा आं लोंगोन ना आंनोल' लाबोना होफै नोङो हिन्जाव हौवानि खोथा गैया बेवहाय जौ नालाय जौ हिन्जावबो लोंनो हायो हौवाबो लोंनो हायो दे लांगोन आं अख्राखा मानसियानो लोगो सना थाब लाबो जौ लोङाबा थानो हाला आं दे गाबबाय थानाङा लांगौ र' आं बेसेबां लोंनो हायो लों थिगसे लांगौ र' औ थाब लाबो लामब्रे लोंनो लुगैनाया हाथारला दे दोनथ' होमबा दे ओमफ्राय जोंनाव फै दा जौखौ लाबोनानै न'आव रावबो गैखाया आं हारसिङैसोखा दे जागोन दे जाला टेनसनानो दिनै आं जौ लोङाबानो थानो हालालै थानो हाला अखा थमब्ले जौ लोंगोन आं दिनै आयै बेबि डल ओइ बेबि डल माथो गोदाव सोरावसो हायाव उन्दुनानै दं नोंलाय है जेबो नङालै बे हा जाबाय बायो नामा जाम्बि फाखासो बियो ओमफ्राय लाबोबाय जौखौ औ लाबोबाय नै मनायाव दं थौ होनबा आंनि जौ लोंग्रा रुमाव थौदो थिगसे लोंहैसै थौ दिनैथ' थिगसे लोंखानोसैलै आं रावबो बादा होग्राबो गैखाला आंहा है एसेल' लोंलै बारा लोंनाङा है थोद मा एसेल' लोंनो बेलाय मा बारा लोंनाङा बेलाय आंनि लोंनायखौ आंसो डिसाइड खालामगोनलै आंसो डिसाइड खालामगोन नोंजोंलाय बहा हानोलै बेबि डल आंजोंलाय सोर हानोब्रा आंजोंलाय सोर हानो नैबे बेबि डलजों महरावबो जेना आखलावबो जेना गोसो थोलायनायावबो जेना नाथाय खाफालासो मोनदा आंना गोसो थोनायफोरजों थगायजाबाय थायो नोंहासो मालाय जेबो जाथाराबाल लामब्रे जायो जोंनाबो रिलेशनशिपआव एखमबा दावराव बिदिनो थेवबाबो गारलायनाय जाफेरा आरो मोजांलै बाल नोंसिनानो मोजां हालालै हाला नोंसोरजोंलाय बहा हाबावनो आंलाय हायो दे हायो माखौ सिन्था जादों नोंलाय सिन्थायाथ' आंना बहुद दंलै बहुद
दे लामब्रे आं जौखौ लोंथ'ला नामा बेदरखौल' जानोसैलां नों लोंजोबदो जौखौ मानो लोङा जानांगौ जाखो नांला आं लोंनो बादों नों लोंदो है जायालै नोंजोंबो एसे लोंदोब्रा गरसे गरनैल' बोदो आंहा बोरै हारसिं मुजिनांगौ बिदिबालाय है आं लोंनो बादों आं लोंथ'ला नामा नों लोंदो दे जेबो अरजाया आं लोंनो बादों एसे है जायालै नोंजोंबो बाल ना बयफ्रेन्डफोरसो बादा होबाय बायदों नामा औ आंना बयफ्रेन्डा लोंहोआ जौखौनो जौ लोंनायखौ खोनाबाथाय जि रायो है बादेलै सामफ्रामबो बयफ्रेन्डनि खोथा मानिबाय थायो नामा एसे लों दिनै आंजों लोंथारनांगौ नों एसेबाबो है आं लोंला दानो बोरैबा मोनथिबाथाय रागा जाथारगोन बयफ्रेन्डा तात लों जेबो जाया जेबो नङा बेफोर दिनैनि दिनाव बयफ्रेन्डनि बादा होनायखौ बाद दोनथ' ओहो नांला आं लोङा थै जेबो नङालै गरसेबाबो गरनैबाबो लों फेया जामबिलाय है आं लोंला होनखाबाय नों लोंदो आं बेदरल' जानोसै थै आं गाज्रि मोनगोनलै नोंखौ लोङाबा आंनि दुखुआव दुखु जाफानो हायाबाबो जौफोरखौ एसे लोंब्रा जौफोरखौ गावनो लाबोलायबाय जौखौ आं बिहरनायाव मालाबा आंबो नोंनि दुखुआव थांनानै लोंहैफागोन ना लोंदोब्रा एसे खापसेल' लों गरसेल' देलै दे जानाय नंखाला नोंजों नोंनि खोथाखौ दाननो हाखानाय नंखाला आं लोंनोसै आंबो माथो ओइ देखो ये हुई ना बात दे लागाव लों नोंबो बेबी डल लोंसै आंबो नोंनि थिननाय मथे होख्लाय नैबे बेबी डलनि पार्टियाव खाओ पियो मजा करो और बॉयफ्रेंड के साथ बात करो ठीक है मेरा तो बॉयफ्रेंड ही नहीं है आज तो ब्रेकअप हो गया और किसके साथ बातें करो दारू के साथ दारू ही मेरा सब कुछ है बॉयफ्रेंड है प्यार है और सब कुछ है मेरा ओके जी ठीक है बाद में बात करो अभी पियो चलो पीते हैं खर'आव थिखिनि थिखोना थख्रा थख्रि आमाय थुखल उदै बिबु बिला एरसो हैजोब्बाय नोंना देन माबाफोर जायोबा बयफ्रेन्ड दंबावोलै मुलि लायनानै होफैग्रा आंना देन सोर दंबावोलै रावबोआनो गैला ओइ जाम्बि सिन्था लानाङा नोङो आं दङना माबायदि हौवा नांगौ नोंनो आं बासिना होगोन दे टेनसन दाला नोङो थै आंनो मेलेख'नि अनगा रावखौबो नाङालै मेलेख'खौसो नांगौ आंनो मेलेख' नङाबा आं रावखौबो नाङा मेलेख' इज माय हार्ट स्टमाक हेन्ड लेग यार नइस हार्ट लिप्स एभ्रिथिं जाम्बियासो गारना थांखांनायखौ गोसोखांबाय थायो गोसोखांनाय खाङिया आंनि गोसोआसो बुजियोलै नों मा मिथिगौ आं दि मेलेख'खौ आमाय थुखल बिखा बिख्लो उदै बान्दारनिफ्राय मासिबां मोजां मोनो लाभ गुरुसो होनबा नों लाभ गुरु लाबाबो गुरु थायो नालाय बबेयाव थाफेरा लाबालाय गुरु थायोनोलै जाम्बि खोनाफेराखै नामा नोङो थायोनो थायोना मायो थानो
खौबो जानो हागौ खोमा मयना जाने ओइ बेबिदल आंना खर'आ गिदिंनाय मोनबायलै बोरैबा मा जाबावनांगौ जाखोथाय होद आं मिथियालै बयफ्रेन्डफोरखौ लेंहर थांनो हायाबा बयफ्रेन्ड दंखायो नोंहा सिन्था गैया आंहाथ' मा खालामनो लाइफआनो बरबाद जाबाय आंहा जायखौ हास्थायो बेखौबो मोना बाल गैया मा जाबावगोन आं हालालै लामब्रे हाला आं सहायनानै थानो हानाय नंला मारैथो थानो हागोन नोंलाय मारैथो थानो हागोन आं मेलेखौ मोनाबा थानो हालालै मेलेखौ नांगौ आंनो मेलेखौ गैयाबा आं मा जागोन आं थानो हायालै मेलेखौ नांगौ आंनो मेलेखौ माय लाभ मेलेखौ इज माय एभ्रिथिं किफ्रिथिं जिफ्रिथिं ब्लिफ्रिथिं आमाय थुखलथिं मेलेखौ गैयाबा आंहा जिबनानो दावखाना थोद बिदि जायो नामाब्रा मेलेखौनि अननाय मोनाब्ला आं थांनानै थालालै बुहुमावनो सोरनि अननायखौ लानानै थांनानै थाबावनो आंलाय जायनि जाहोनाव अननायसेयानो गैयाबा आंनियाव सोरनि अननाय मोननानै थांनानै थानो आं लामब्रे बुंलाय दे बुंलाय आरे बाबा आं नागिरना होगोन होनखाबायना दहायनो माखौ टेनसन लादों नोंलाय आरे होनखाबायना आङो मेलेखौ इज माय एभ्रिथिं मेलेखौ गैयाबा आं थांनानै थानो हानाय नङालै मेलेखौ मोनबासो आं थांनानै थानो हागोन साला आंखौ सिगाङावबो बयफ्रेन्डखौ गारहोदों बेसो अनोमोन दा मेलेखौ आंखौ लानांगौ आं गारनो हाया मेलेखौनो आं एसेबांदि गोसो होबाय थोजासे होबाय मेलेखौ आंखौ लानांगौ गारनो मोना बियो आरो गारोब्ला आंखौ लायाबा आं गावखौनो फोजोबना लागोनलै लामब्रे नोंनि सिगाङाव खोन्थाखाबाय आं गावखौनो फोजोबना लागोन मिथिबायना बे बुहुमनिफ्राय बिदाय जागोन आं बिदाय मिथिबाय लामब्रे नों आंनो दुरुं सानानै होनायावल' हेफाजाब खालाम मिथिबाय मा दुरुं सानायनि खोथा रायलायदों नोंलाय मा दुरुं सानायनि खोथा रायलायदों मा खालामनो नागिरदों नोंलाय दे खोन्थालाय मा खालामनो नागिरदों नों लामब्रेलै दुरुं सानाय बलेथे फासि नांना थैनाय आं फासि नांना थैगोनब्रा जाम्बि मेलेखौआ जुदि आंखौ गारोब्ला सोरनि अननायखौ लानानै थांनानै थानो आं मेलेखौ इज माय एभ्रिथिं होनखाबायना मेलेखौ गैयाबा आं थांनानै थानो हानाय नङा मिथिबाय बिदाय जासिगोन आं बिदाय बुहुमनिफ्राय बिदाय जासिगोन आं नों आंखौ दुरुं सानायाव हेफाजाब खालामनांगौ आरो आं फासि नांनानै थैनाय टाइमाव नोङो भिडिअ बानायनानै मेलेखौनो फाथायहरनांगौ मिथिबाय रेडि ना रेडि अके मा बुंखो